गोगोम खाथिथारदों माथो मा देग्लायहाय आबाद मावनोसो नागारथारगोन नामा मा आबाद मावनो नागिरदों बाल मा खर' नायनोसै बिनिया मोजां बाथ्रा बुंबा रागासो जोंलाबायो आइखौ फुनदेरनानै खोथा दाखौ मिथिबाय सिरिथा बांद्राय खोथा दाबुं मानसिफोरजों माबायदि खोथा रायलायनांगौ सोलोंना ला खुगाया बुथुमनानै होजागोन आंजों मा बुंदों नों आंनि खुगा बुथुमनो औ बुथुमगोन आं मा खालामनो नोंलाय खालामनांगोन माबा मोनसे खालामथारनांगोन सोरबा आंनि फिसाजोखौ अपमान खालामगोन आरो बियो नायनानै थानो नाङा नों गिनो नाङा नैबे अमूल्य थासान्दियाव थारुन हानायानो जोबनाय नङा नामा नोंस्रा जोबगोन मानो जोबा जानो ना मा बुङो आइ थारुन हानायावनो इसिबां गोबाव जायोब्ला माब्ला मोननांगौ जाखो मादि मोनखाङोथाय बिफा फिसा लोगो लाब्लाथाय संसारनि खामानिखौनो बावगारजोबो थांनायसाय थारुन ओंख्रियाव ना मानैसो गारसनना होब्लासो गोथाव जागोन ना मा होनो फिसाजोजों लोगो नांनानै डायलग होबाय दाथा थांदो थां फुख्रियाव ना मानैसो सारना लायथां मालै ना सारदों नामा बेनिफ्राय नुराखै नामा आं मा खालामदों नुहुराखैब्ला बेयाव फैनानै नायफै खोथा बुंनो फैदों नोंनि बेफोरबायदि आखलनि थाखायनो फिसाजोफोरखौ बिलाइनो हायाखै सिगुन बोराया हिनजाव गोरलै लानानै लाजिनोबो रोङा बियो बे सैमा सिगुन बोरायखौ नुनानै बथलसो गाखोबाय नै बाबु आलु सेरसे सामब्राम फवासे दालि आधा केजि संख्रि सेरसे लानानै फै थां माबार थां थाब फै आहा ओंखामा मोननोसैयानो जागोन आइ जाबाय नोंना बावद्रायथारो दे मा जाखो नोंहालाय जाबाय थुदो नों जोमै दैब्रु खौरां नोंखौ नुबोला आंहा हाबिला जायो नोंखौ नुबोला आंहा हाबिला जायो आंबो नोंजों लोगोआव थांफानो बे रुगुङाव थानाय सिमापुरियाव आंबो नोंजों लोगोआव थांफानो बे रुगुङाव थानाय सिमापुरियाव थाहैनो आलो नोंनि सात दान्दालि थाखो मैजों मा जाखो नोंलाय मा गोब्राबबाय थाखो जोंहा दिनै क्लासाव खन्थाइ मुखस्थ होननांगौ हायाबा सारा क्लासनिफ्राय एरन हरगोन बे बसुमतारी साराबो ना हरसेयावनो सोरबा खन्थाइ मुखस्थ लानो हायोहाय गोदाव सोरावनो खोनासंलाय साराना गोदोहायना गाहाबा नखल लानानैसो पास जानायनो जाबाय बेबायदि डायलग होबाय थायोब्ला फरायसालियाव सौहैनाय नङाबो
खुगाया गेवब्लाथाय जोख्लोबफिननोनो रोङा बेबायदि खन्थाइ मोखास्थ' खालामनोब्ला नोम्फानि केरियाराव गाखोनानै फै आं खन्थाइसो मुखस्थ' खालामदों दा बिदि गैया आंनि साइकेलाव लामा सामा खन्थाइ मोखास्थ' खालामो नामा आंहा बावद्रायबाय गथ' गालांजागोनबो थौ थांबायबो मा जाखो नै बेखौ लांफा आलु सेरसे संख्रि सेरसे दालि आधा केजि सामब्राम फवासे सुलाय आदा नैबे थालिरखौ न' सिङाव दोननानै दै गिलाससे लानानै फै नै नों जे होनदोंमोन हाथायाव थांनो होननानै गाबोन थांगोन जारौमोनहाबो गाबोन स्कुल बन्द बिनो न'खौ गाबोन नेनो हागोन अबहाय थांनो नागिरदों आंहाबो दासान्दि न'आव थायै थायै बासो गाथारदों नों बबावबाफोर थांबाय बायोबा आंखौबो लांफाहाय गोसोफ्रा गोजोन बायो खोमा हामथारबायहाय होमब्लालाय नोंबो थांफायोबा न' जिरायदो नों थाङाब्लाबो जासिगोन बिफा जों सानैजों थांनानै फैनोसै जों हाथायाव थांनायनिसो खोथा रायज्लायबाय थादोंमोन बेसेबा गोबाव जाबाय हाथायाव थाङैया बेबायदिनोसै आंहालाय बहाथो हाथायाव थांनो सम मोनबावखो जोंहा नांगौमानिया बिलिफाङानो लाबोजोबखायो हा नोंहालाय बे थालिरखौ बबेनिफ्रायथो मोनबोखो बे लामायाव मेलेख'खौ हाथायाव लांबाय थानाय नुनानै जारौनि थाखाय जाबसे लानानै फैदां नोंसोर जिरायथ'लाय आं एसे साहा फुदुंनानै लायनि दे सिनि एसे बारा होनानै फुदुं माबा नोंसिना बिलिफाङा न'आव गैया नामा बेखौ दिनै नुथाराखै बेनि खोथाखौलाय मा बुंबावनो बबेयावबा नांखादोंलायनो जेखाइखौनो हमनो रोङा बेनो आंजों ना हमनो फैफादों नोंखौ लाबोनायनिफ्राय लाबोयो साबसिनमोन आं दालाय हमाखैबा माथो माबोरैथो हमबावनांगौ दानो बांद्राय रायबाय थायोबा थांफिनगोनसो आङो नै नाया हमफैदो जेखाइनि नाया लानानै फै बे ना फिसाफोरखौलाय मा खालामनांगौ बेफोरखौ हमबाय थानांला जेखाइनि नाखौ हमनायावनो एथ' सम लाबाय नोङो बोरो नाया माथो नायानो गैया गावबो माथो मासेबो मोनाखैलाय गोग्रोमाबा ना मोनो नामा ना मोनदों ना हरलाय जा गिदिर दालाय माथो मोनखो नों बेबायदि मोननो रोंदों नामा बेलाय माथो बेलाय बे नोंनि एफा फिसा आंनिखौ नुवाखै नों मासेबां गिदिर खेला गेलेनोसो फैदों नोङो ना हमनाया सिरि हमबाय था आं नोंजों बांद्राय खेला गेलेयाखै माबार हमफिन एफा फिसा आं बेबायदि फिसाखौ जाया आंनो नाङा बेखौ माखौथो जायो आंनो बैखौसो नांगौ बे जेकेट थिखोना हर न' होनबालाय थांदो न' बे ना गिदिरखौ नों लांफादो
सोर जाखोलै नोंलाय? नायसाय नायसाय नोंसाजोनि आखला बिदिब्ला ना हमनो नोंबो थांदोंमोन? सोर बेलाय? मा बुंखोहाय फिसाजोखौनो सिनायाखिसै नोङो? मोनाबिलि? नोंलाय माथो थालिरखौ थाइसेबो जायासै न' बेखौ जा। बेबायदि होनायखौ आं जाया। आंनो दौनानै होबासो आं जागोन। नों सिनेमायाव नुवाखै एक्टर एक्ट्रेसफ्रा माबायदि दौलायलायनानै जायो? न' होनब्लालाय न' जादो। जाबावदो। जाबावदो न'। जाबावनो जाला। मालाबा थालिर बिदिनो लाबोबावगोन दे। नों आंखौ दौनानै जाहोबाय था दे। जागोन दे। बोरो मोनाबिलि बोरै फैनाय? मानो? फैथ'ल' ना नोङो? बे थालिर जाबसेयालाय बबाहायथो थाखो? ना नों बबावबा दोनदों? ना नों जादों नामा? आं? आं थाइसेल'सो जादों दा। थाइसेल' जादों? माखासेयालाय बबावथो थांखो? बोरमा जाबाय। बोरमा जाबाय? नोंनि बोरमाया माब्लाबा जाजासिगोन दे आंजों। बोरमा फिदों मोजाङै फि। बोरमा मासेखौ सामलायनो हाया। हाबा जाबा फिसाफोरखौ मा सामलायनो नोंलाय? नङाबा थिगखौनो बुंदों नोङो। मा होनदों नों? आंनि बोरमाखौ जानो नागिरदों? खुगा दं होननानै जानला मोनला बुंना मिथिबाय? हर आंनि बोरमाया। आंनि बोरमाखौ दादागाबाय। हट। होगार। नुबाय नामा दे आंनि मैगंखौ जाहोजोब्बाय? इस बाथ्रायाथ' गाज्रियानो जाबाय नङा होमबा? दे नों थांदो होमबालाय आं बुजायनोसै बेखौ। बोरमा फिनो फैदों बाव। मा बुंदों? आं बोरमा फिदों? नोंहा मा नांजादों? बेखौ सोरनिनो सानदों? बारा दुगा दा देखायखा। बिब्दि दानायखा मेगन थाइनाया एख्ल' जागोन आंजों। नै नै जालायबाय बिसिना। जोंनाबोथ' मोनाबिलिया खम नंखाया। बिलिफांजों नांरांबाय थायो। मालाबा बिसिनि नांलायनाया गाज्रि महर लाहैगोन नामा बेखौसो गिथारो आं। बुंनो थाङोब्ला बिसोरनि गेजेराव बाथ्राया बिब्दि नङा। बिसोरो गावजों गाव सानैजों मोजाङै बुजिलायो। बिसोरनि नांलायनाया असे नांलायनाय नङा। बियो बिसोरनि गेजेराव अनलायनायसो। बिदिबाथ' मोजां। बाथ्रायाथ' नंद्रायैबो नङा। दिनैसिम बिसिनि समफ्रा बेबायदिनो बारलांबाय। उन्दैनिफ्रायनो नांलायलायनाय एदावलायनायजोंनो मालादि इसिबां गिदिर देरबोखो थारखौनो मोनस्लाबासै। बिदिब्लाथ' बिसोर सानैनि सोमोन्दै जोंहा जेबो साननांगौ गैया। आंहाथ' सासेल' फिसाजो। बिफा हिसाबै बिनि गोसोनि खोथाखौ आंबो मोजाङैनो हमदांनो हायो। दे बिदिब्ला नों थाथ'दो, आं थांनोसै। आंहा गामियावबो एसे गिदिंहैनांगौ दं। दे बिदिबालाय थांदो। आयै, आं एबार गरम बन्द'आव माहाय थांनो?
मानो नांगौ? आं न'आव थायै थायै बाबाय। आयै, जेन्थ'खा मोना माला सफैगोन? बेलासिहालागै सफैगोन खोमा। आंथ' सिन्थासो जाबाय। जोंनि न'खौबा संनो रोंगोन ना रोङा? मानो आगोलहाय फैफेराखैमोन आरो? नों उन्दै समाव फैदोंमोन खेबसे। दा बावबायसो नामाथाय? दा नोंनो नायस'हैदो एसे। थाङोबा बिलिफांखौबो लांफा। बिलिफां? औ। सोरखौबा नांगौ होन्दोंमोनलाय नोंथांमोननो? अमैल' बसुमतारीखौ। बबे गामिनि अमैल'खौ नागिरदों? बियो गेन्द्राबिलि गामि नङा नामा? नंगौ, बियो गेन्द्राबिलानो। बिदिब्ला गेन्द्राबिलनि अमैल'खौ नांगौ? औ नंगौ। गोजोन्थों, आंनि मुङा थेबगां बसुमतारी। हे गोजोन्थों। अमैल'आ जाहैबाय आफानि आदानि माने आयंनि फिसाज्ला। अबयसे असे बिमायं नङा, गोजानैसो जायो। अ नंगौ नामा? नंगौखायनोथ' होनदों। दिनैसिम 45 बोसोर जाबाय आं बे गामियाव फैनाया। गैया, गोदोनि बादि गेन्द्राबिल नंला। गोबां सोलायबाय बे गामिया। माबा नङाना? अमैल' बिथांनि न'आलाय बबेथिंजायथो जाखो? गोबाव जाबाय नामा? माने नोंथाङा आंनि न'आव थांनानै सोंहै, अब्लानो खोन्थाहरगोन। माबा सोंबाय माबासो फिनबाय। हा बिनि न'खौ माब्रै नागिरना मोनबावनांगौ जाखो? आदै जकेस नङा होमबा नोंथाङा? औ नंगौ। नोंलाय सोरथो जाखो? आंथ' नोंखौ सिनायनोनो हायाखिसै। आं अमैल' बसुमतारीनि फिसाजो। नों जेन्थ'खा नङा होमबा? औ। फैदो बिदिब्ला जोंनि न'आव। आदै, नों बिलिफांजों फैफादो दे। दे। लासै लासै थां सेंग्रा। हा नोंनि मुङालाय माथो जाखो? आंनि मुङा बिलिफां। बे नामखौ दासो बुंलांदोंमोन, आंसो बावगारदों। हा बेसेबांथो फरायखो? BA पास जानानै दा न'आवनो दङ। हा न'आवलाय सोर सोरथो दं? आफाया गैला, दा आइजों आंजोंल' दङ। थौदो बिदिब्ला। बाबु, ओंखाम नांबावगौमोन नामा? आयै, मोनाबिलिमोननि न'आव आलासि फैदों। जेन्थ'खा मुंनि सासे सिख्लाबो फैफादों। बबेनि आलासिनो? मोनाबिलिनि बिब्थिनो। जोंनावबो साहाफोर लोंनो लेंबोबानो जाबाय। जोंनाव? जों लागोआव थानानै माबायदि मोनखो नोङो? हा माबायदि मोननांगौ? जों जेरै मोजां मोनो बिदिनो मोनगोन। ना मा बुङो? थै मा बुंलाबायथाय बियो। फैदो। खालमासिनि गरम बन्द'आव जों लागोआव फैबाव दे। जोंबो नोंसिनियाव बेरायनो थांगोन। एबाराव हले थांफानो हानाय नङा। बारियावबो मैगं गायदों। दैबो सारबाय थानांगौ। दैबो सारबाय थानांगौ आरो? दै साराबानोथ' रानलांजोबगोन गासैबो। होमबालाय आंबो गाबोन दै सारफाहैगोन दे। नोंबो सारफाहैनो? सोरांबानो फैनांगोन नाथाय। औ, सोरांबानो फैगोन आं। थुदो थाबायदो।
ओइ जारौ नै नोमाया न'आव दंना गैया दङ फै जिरायफै बहाथो थाङामोन नोंलाय थाङाखै थांनोसो नागिरदों नोंखौ सोङाखैना आं फार्स्ट सेन्देलखौलाय मानो आखायाव लादलाबायखो आखायावसो लादों गोदोनावथ' सोना लायाखैना मा जिरायनोबो थिनला नुवाखै नों सियारखौ ओइ मोनाबिलि बिमा ओरै फैथ'नायसाय ए आं न' सिङाव खामानिसो मावबाय थादोंमोन माबा गोनां खामानिफोर दंमोन हाथायावसो थांनो ओंखारदोंमोन आं नै सेन्देला ज' जालायबाय प्लास्टिकफोर दंबा हरदो आखायाव सेन्देल लानानै बेरायनोबो लाजिलायलाङो दे जिरायथ' आं लायनि सोरखौथो लाजिलाबायोसै नोंजों रायलायाखैना आङो न' बेहायनो सोनानै लादो दे हामथारबाय थांनोसैबो आङो मोनाबिलि आंखौ नागिरबाय सानदां नों फैनायखौ रावबो मिथियाखै नामा माब्रैथो मिथिनो रावनोबो खिन्थिया लाबानो सिरि सिरि फैखोमानायखौलाय मानोथो रावनोबो खिथायालाबानो फैया मोनाबिलि नों जिरायथ' आं साहा फुदुंना लायनि लोङा आंहा न'आव लोंबोखाबाय लोंलांलाय लोंबा जेबो जायाथ' नों एसे बांद्राय देखायो बेवहाय जिरायबाय थानो नाङा थौ आइ लेंहरबाय थांगोन ना मानो लिंफैलायनांगौ न' बिस्कुटखौ मोननैसो जालांदो नोंहा जेनथ'खानो नांबावगोन नामा नांला खुगा खोलाबजोब्बाय गेजेर गेजेर जोंनि गामियाव बेबायदिनो फैबाय थादे जोंहा बे सानैखौबो नोंसिनि न'आव थांफा होगोन आङो नाथाय दा नङा जोंहा बारियाव मैगं गायदों नालाय बे थायाबा जाथारनाय नङा बेवहाय जेसेबां गोबाव थागोन एसेबां मोनाबिलिजों जोंहानि न'आव हाबफैबाय थादे नोंहालाय मालाथो न'आव थांनो सानदों आंहा थांनायनि सम फैबाय आफाया आंखौ फैनानै लांफैसिगोन ए बिदिनो फैफिनगोन औ आंखौ लांनो फैफिनगोन आफाया आंनि थाखायनो आइया सिन्था खालामगासिनो दं साननांगौ माथो दं बिलिफां दं मोनाबिलि दं हजोंहाय मोजांसो मोनदों बियो बिलिफाङालाय सोरहानि जाखो सेंग्रालाय जोबोद मोजांथार बिए पास नायनो मोजांथार अन्थावथाव जोंनि जेनथ'खाजोंलाय माबोरैथो सिनायलायो मोनाबिलिनि दारै सिनायलायनाय आरो न'आवलाय सोर सोरथो दङनो गथ'आलाय बिफा गैलिया बिमा फिसा सानैल' मा होनदों बिफा गैया बिफा गैयै सेंग्राखौनो सानफ्रामबो आंनि सिगाङाव रायखांबाय थादों नों बांद्राय सिखांबाय दे खालि बिलिफां रथ'लाय रथ' मानो इसिबां दावराव दावसि खालामलाबायदों दावराव दावसि नङा गोख्रैनो आंनि फिसाजोखौ लानानै फै नोङो नोंनि मथलबा मा आं बेखौ बुजिनो आद्रा गैला सासेल' फिसाजो जायाफ्रा मा दागोब्रामलाबाय नोङो आं माबा फिसाजोखौ न'निफ्राय नोंसो बाथ्राफोरखौ गुबुन रोखोमै लादों जेनथ'खाया उन्दैनो दंना बेहा हाबानि बैसोआनो जायाखै जाबाय माखौलाय इसिबां रागा जोंलाबायदोंसि मालाय जारौ जेनथ'खाया हजों रंजा बाजा थानानै जोंखौसो बावगारलांबाय होनदां नै नुबाय ना गासिबो स्टाम्पखौनो होथेजोबलायबाय
माथो जाखो मानो आसि दिन्थिलाबायखो मा जानांगौ नुवाखै आउट नायगोन आं नोंखौ ओइ मा जाखो माहाय नांखो आयै माहाय नांखो थै गबाय उफ उफ आइदै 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 नोंहालाय मा जाखो जेबो जायाखै मेगनाव माबा एम्फौसो हाबदोंमोन बोरो दे हामसिगोन